दाखा जोमै पार्ट 1 आ रायजो राजानि गोबां अनसायनाय मोनदोंमोन दा बेनि 2 बोसोरनि उनावहाय पार्ट 2 शुटिंआ बावैसोनो जागोन मेन लिड रलाव नोंथाङा दङमोन दा नैथि खोन्दो शुटिंनि थाखाय माबायदि एक्साइटेड मा फोरमायगोन गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरनाय थाबाय आं दाखा जोमै 2 फिल्मनि थाखाय बिराद एक्साइटेड जानानै दङ मानो होनोबा दाखा जोमै पार्ट 1 आनो आंनि फार्स्ट फिल्ममोन आरो गोबां अनसायनाय मोनदों रायजो राजा नोंथांमोननिफ्राय ओमफ्राय दा पार्ट 2 आवबो बिदिनो अनसायनाय मोनगोन होननानै आङो आसा थाबाय मानो होनोबा बेयो मोनसे धमाकेदार फिल्म जानो थांगासिनो दङ नोंथांमोना बिराद अनसायगोन बेखौ आङो आंनि गोसोआ बुङो आरो जों मिथिनानै मोनबाय सावथुन दिथागिरि पंकज लाहारि बिथाङा जितु बावैसो सान सिगां गोदान मोखांनि थाखाय अडिशनबो लानाय जादोंमोन बेनि फिथाइखौबो फोसावबाय दा बे जाय गोदानै फाव खालामफैगोन मा खावलायगोन बिथांमोनखौ जाय बेवहाय देरहानो हाबाय बिथांमोननिसिम आंनिफ्राय कंग्रेचुलेसन आङो जासिहरो जोंनिनो सार पंकज लाहारिया मोनसे गोदान लामा नोंथांमोनाथ' आंखौ बिराद बुंहरबाय थायो सोरबा आंखौ बुंहरो कि कमेन्ट्सआव आंनोबो चान्स हो मा हो होननानै दा बे चान्सखौहाय जोंनि आदा पंकज लाहारिया होनाय जादों ओमफ्राय नोंथांमोना बेखौ ग्रेट खालामबाय आङो बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोनजों आङो जे फिल्मावहाय आङो शुट खालामफानो मोनगोन